फुजा मेलानि मुङाव माने जिखिनि एन्टि ससियेल एक्टिभिटि बा जानाङै हाबाफोरखौ माने दिनै थुलुंगा होनाय बा जायगा होनो नाजानाय बा जायफोर माने होफुंनो नाजानाय, बियो दिनै चिरां जिल्लायाव जायगा जायगा बन्द'फ्राय माने जाबाय आरो जायगा जायगा एसे एनै नाजानाय बियो दङ। थारैनो बियो सानसेनो बियो जोबनाय नङा आरो बेखौ फोजोबनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेयावनो हागोन बेखौबो माब्लाबाबो साना। नाथाय बेखौ बयनिबो मददनि गेजेरजों जोङो मोजां खालामनो नाजानांगोन। Not only चिरां, गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो बेफोरो दिनै मोनसे समाव ओरैबायदि मोनसे बारायबायमोन, बेखौ लासै लासै फोजोबनो बा बन्द' खालामनो थाखाय दिनै जिल्ला कमिटिफोरा गुबुन गुबुन आफाद बा रायजो राजानि मदद बा धोरोमारि आफादफोरनि मददजों बेखौ मावबाय थादों। थारैनो बेखौ जोंनो माने मोनसे सांग्रां मोनसे समाजनि थाखाय जि माने हाबाफोरा जोंनि समाज दानायावबो मदद खालामा, जि हाबाफोरा सोलोंथाइ लानायावबो मदद खालामा, रांखान्थि जौगानायावबो मदद खालामा, बरंस जोंनि समाजखौ धंस'सो खालामो, बैफोरबायदि एक्टिभिटिफोरखौ जोङो समाजाव नाङा। बेनि थाखाय बेफोरबायदि एक्टिभिटिखौ बन्द' खालामलायनायाव बयनिबो जुदि कपारेसन थालायलायोबा मोजां जायो। मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा माने हुंगा हुंगियै जायगा जायगा जानाय जुवा थुवा बै मुभमेन्ट टाइमावबो बुख्रुबबोलायनायसिम माने जादों, हमनानै जेलाव हरलायनायसिम जादों। आरो मोनसे समावथ' माने ओरैबायदि स्ट्रिक्ट माने रायजो राजानि मददजों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लावथि लानायनि गेजेरजोंबो माने होसोनाय एबा बुख्रुबनाय जाबोदोंमोन। नाथाय दिनै माने रायजो राजाफ्रा एसे सांग्रां जाबोबाय, दिनै समाजफोराबो माने दिनै एसे सांग्रां जाबोबाय। जाउनाव दिनै समाजखौ बेंनो थाखाय मोनसे आयेननि बेबस्था दङ आरो बै आयेननि बेबस्थानि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा बैफोर एक्टिभिटिफोरखौ बन्द' जाजानायखौ जोङो लुबैदों। आरो सरकारा जिखिनि खानानै होनाय नियमफोर बा जिखिनि आखुथायफ्रा, जिखिनि सोलिथायफ्रा जोंनि समाजनि थाखाय मोजां नङा, बेफोरखौ जोङो मानिलायनानै सोलियोबा मोजां जायो। गोजोन्थों।